फैनाया नै दखानसोनिनो होलांबाय जाबाय दिनै खामानि जाबाय बिगुमाया हाबो माने खाम दामनो थांगोन हाबानि माने मा हारसायाव बेन्ड पार्टि होनो नामा खिन्थु खामसोआ दामहैगोन आरो बिसोरो माने बर'नि हाबायाव हाबा दं मोनसे गामि खाथियाव ओमफ्राय सानदोंमोन आरो बाजाराव दिनै भ्लग खालामनो ओमफ्राय दखानफोराबो बन्द' दिनै एसे मानसिबो खम ओमफ्राय बे दखानबो नेनो होलांबाय फार्मासि दायो फार्मासिखौ सालायनानै थाथ'नोसै मानसिफोर मुलिफोर लाबाय गेस्टिक नोंथांमोनाबो लांफैनो हागोन खाथि खाथि सोरबा साबसक्राइबार दंबाथाय डाक्टर माखाया हाबा जायो जों दखाननि संबाय सारिया गोमोआ मुलि एसे माबाफोरखौ दानिसो गोदान मुलि लाबोनायफोरखौ माने सोना दोनो एसे खामानिखौ मावना दोनसै बिगुमोनबो गैला नालाय भ्लगसो खालामनो फैदोंमोन दायो नै दखानाव थानांगौ जाबाय भिडिअ'आ दखानाव थानांगौ जाबाय बेफारनि थाखाय बिराद मोजां कास्टमारफोरबो फैबाय थायो नालाय भिर जाबाय थायो ओमफ्राय दायो दखानिया हाबायाव थांदों मा नांगौमोनबा कास्टमार फैलायबाय कास्टमारफोर फैलायबाय थायो भ्लग खालामनो एसे डिस्टार्ब जायो माल हरनांगौ नालाय दायो भ्लगखौ बेखिनियाव फोजोबनोसै नोंथांमोना मोजां मोनदोंबा लाइक होदो आरो साबस्क्राइब शेयार खालामदो अननानै होनबा माने भ्लग खालामनो सोलोंबाय दं स्मार्ट जाथ'वाखै बुंनायफोरा एसे गोरोन्थि जाना बारा एक्सपिरियेन्स गैया नोंथांमोना एसे नायनो हागोन नायदो आरो एसे दिनैनि भ्लगआ बेखिनियावनो ओमफ्राय आरो मोजां मोनदोंबा चेनेलखौ आंखौ साबस्क्राइब खालामदो शेयार खालामदो आरो बेनो आरो लाइकखौ होदो ओमफ्राय आरो साबजायाखैबा डिसलाइकबो जागोन माने आं माने मिथिनो हागोन ना भिडिअ जादोंना जायाखै आरो बिनिफ्राय साबसिन हामसिन आङो खालामनो जाहाथे थुलुंगा मोनो आरो डिसलाइक होबाबो आं गोजोनगोन लाइक होबाबो आं गोजोनगोन नोंथांमोना मोजां मोनदों माने भिडिअ बानायलांबाय थागोन फैबाय दं